गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां, IPLआव गेलेनो खाबु मोनबाय रियान परागआ। IPLनि टीम राजस्थान रयेल्सआ आसामनि रियान परागखौ नोगोद 3,80,00,000 राङाव चुक्ति खालामबाय। असमिया लाइमोन क्रिकेट गेलेगिरि रियान परागनि बे गाहाम खौरांखौ मोनना असमियाफोरा हाजासे खुसि मोन्दों आरो बिथांनो गाहाम हामलायनाय बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखिनि हाबाफारि बायदियै बिजनि दख'रा एबसुनि सिङाव थानाय बरलागाव दालाइ एबसुआ मिरु जिल्ला आरो दख'रा एबसुनि बिथोन बायदियै 2022 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरनो मेट्रिक आनजादाव मोजां नम्बर लानानै उथ्रिसार जानायनि थाखाय गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे इयुनाव गुन गोनां सोलोंथाइ लाना सासे आखा-फाखा सुबुं सम्पद जानानै नखर, समाज, हारि आरो हादरनि सासे जाफुंसार सुबुं जानो थाखाय खावलायनानै गामिफोराव नखर नखर थांनानै लाइजाम गथायनाय हाबाफारि लानाय जायो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ जौगालु हाबाफारि बेखेवदों। बिटिआरनि हारिमु आरो गेलेमुनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मैया गावनि बियामनिनो पानिसिलि पिस्टिसनि सिंनि खासिबारि आरो खान्थालबारि गामियाव गासै 4 जायगायाव MGNरेगानि खामानिखौ बेखेवना होनाय जायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। 3 बर' लाइमोन सिख्लाफोरनि बाख्नायथाव आरो थुलुंगाखांथाव खामानिया बयखौबो गोग्गा होदों। गोजौ सोलोंथाइ ग्रेजुवेट उथ्रिखांनायनि उनाव बै 3 मेलेम गोनां रोंगौथि गोनां बर' लाइमोन सिख्लाफोरा रांखान्थियारि संग्रामाव बारसोमदों। निजिरा प्रेजेन्टआ पद्मनिमोना बेसेन गोसा समखौ आद्रि खालामाजासे मैखुन आबाद मावना जाफुंसार जानो हादों। गोजौ सोलोंथाइ गोनां लाइमोन सिख्लाफ्रा सरकारि साख्रिखौ लामा नायाजासे उदांस्रि गोनां गावनि खामानिखौ मावना गोग्गानाय लाबोदों। मैखुन आबाद खालामना रोजा रोजा रां खामायनो हादों। 3 बर' लाइमोन सिख्लाफ्रा क'क्राझार टाउन खोला फारसे थानाय दियाबारि गामिनि। बिथांमोननि बे खामानिखौ बयबो बाख्नायदों आरो थुलुंगाखांदों। आं हाग्रामा महिलारनि स्टाइलाव खुंथाइ सामलाया, बुंदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बिटिआरनि सा 50 मेलेम गोनां फरायसाफोरनो मेडिकेल फरायनो फ्रि सरकारि खाबु होगोन होनना प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों आरो जायफोर IAS IPS जानो गोसो बिथांमोननोबो 50 सुबुंनो क'क्राझाराव जुन दानावनो फोरोंथाइ मिरु बेखेवगोन। लोगोसे प्रमद बर'आ हाग्रामाखौ गोख्रों अजद होनना बुङो दि हाग्रामा महिलारिया मावख'गिरिफोरखौ रुमाव लांना बुदोंमोन होनना। बेनिखायनो हाग्रामानि स्टाइलाव प्रमद बर'आ सरकार सालाया होनना बुंथियो। बर'नि माहारियारि आफाद एबसुनि 55थि गोथार गायसनथाइ सान फालिगोन जायगाखौ मिरु एबसुआ नायहैना खौरां लाहैदों। 15 फेब्रुवारि एबसुनि गोथार गायसनथाइ सानखौ देग्लाय गवालपारा जिल्लानि बेन्दोंआव थानाय रौमारिनि रंजुलियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मिरुयै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। मख'जायोदि बर'नि माहारि आफाद एबसुनि देग्लाय गवालपारा जिल्लायाव खुंफुंनो गोनां गायसनथाइ साना 55थि जागोन। बेखौनो मैया मिरु एबसुनि गाहाय नेतारि मानगोनां मुस्रि खनीन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव मिरुनि मोनसे हानजाया फालिगोन थावनिखौ नायगिदिंहैदों। एबसुनि 55थि गायसनथाइ सानखौ फालिगोन थावनियाव थांनानै मिरु एबसुनि गाहाय नेतारि मानगोनां मुस्रि खनीन्द्र बसुमतारिया साफ्रोमबो एबसुनि बारग' दैदेनगिरिफोरखौ बाहागो लाफैनो खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोनथाव खौरां, बर' फिसा उदै बर'आ MBBS फरायनो थाखाय जायगा मोनबाय। गरेस्वर हालामनि गपसार बाथाबारि गामिनि मुस्रि नरेश्वर बर' आरो मुस्रिमा आनिमा बर'नि नैथि फिसाज्ला उदय बर'आ MBBS फरायनो थाखाय जायगा मोननो हादों। उदय बर'आ फोरमायदों दि गरेस्वर हालामाव मोनाबिलि समाव मोजां डाक्टार मोननो हाया, बेनिखायनो आं मोजां डाक्टार जानो नाजागोन होनना। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।